एबसुनि मोनसे थान्दै हानजाया सोलोंथायारि आयदाफोरनि सायाव मोनसे सावरायमेल खुंदों। दिनै एबसुनि मोनसे थान्दै हानजाया आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाय मन्थ्रिजों माखासे जेंनाखौ लानानै सावरायलायदों। बे सावरायलायनाय समाव माइनुट्सफोराव फारिलाइ खालामजानाय गुबुन गुबुन सोलोंथायारि आयदाफोरनि सायाव गिबि मन्थ्रि गोजाम ब्लकनि जनता भवनाव सोलोंथाय मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों मोनसे सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव सोलोंथायनि सायाव माखासे गोनांथार आयदाफोरखौ सावरायनाय जादों। सावरायमेलाव सावरायनाय माखासे गोनांथार आयदाफोरानो जाबाय बर' गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' आरो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' आरो असमिया बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय। मन्थ्रिया फारिलाइ गथायनायनि उनावनो बे आयदाखौ मावफुंनो खोथा होदोंमोन। बर' बिजोंनि गोजौसिन गेजेर फरायसालिफोरखौ जौगाहोनाय 100 फारिलाइया सिगांनिफ्रायनो गथायखाबाय। साहा बागाननि मडेल फरायसालिनि सारियाव गोदान बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसननाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 72 इजिस फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि थिसनथाय आरो मासि सोरजिनाय। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि जारिमिन गायसननाय। सेबायाव सोलोंथायारि मावख'गिरि थिसनथाय। SCERT-आव बर' बिबुंसारगिरि थिसनथाय। समग्र शिक्षा अभियान आसामाव बर' राव सोलायगिरिनि थिसनथाय। आसाम बिजाब दिहुनथाय आरो पाब्लिकेटआव सोलोंथायारि मावख'गिरिनि थिसनथाय। 2023-24 सेसननि थाखाय 20,000 अनजिमानि LP गोजौ फरायसालिनि बिजाबखौ गोख्रै राननाय। BB इन्जिनियारिं कलेज क'क्राझाराव गोदान बिफान सिनायथि आरो पस्ट दिहुननाय। पइन्ट माइनुट्स आरो दाबिखौ गथायबाय आरो मन्थ्रिया बेफोर आयदाफोरखौ फारि-फारियै मावफुंनानै होजोबगोन होनना खोथा होदों। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै आबुङै सुस्रांनो थांखि लानानै दिनैनि बे सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसेनो बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारि, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो सोलोंथाय नेहाथारि सोमावसार बसुमतारीआबो बाहागो लायो।